आं आंखौ नागिरनायाव मुखुब। गोबाव सम आरो गोबां सान आं आंखौ बबेयाव खोमाबोखो बेखौ बुंब्लाबो जोबनाय नङा। गोबां सानखौनो आं सिनाय मोनै सोरजोंबा बाबेन होफाबाय आरो बिनि नंखाय मोजां मोननायाव आं दिनै गावखौनो बावगोमाबोबाय। जायजों गोरबोसेनि रावा गोरोबफ्लेथारोमोन बै समफोराव। नाथाय गावखौ खोमाखांना मोनफिननो नाजानाया गनायथाव नङा। बै समाव बिनि फिसा फिसा रावफोराबो आंनि आंगोथारमोन, जायखौ लाना गोबां हाबिला नुजादोंमोन बै समफोराव। नाथाय बैफोर समावदि आं गावखौल' खोमाबोदोंमोन। बै समावबो आं सानफेराखैमोन आं मालाबा नोंनि आखाइ हगारलांनांगोन। बेनोथ' थार महरनि गाबमोन गोसो थोनायनि। दा बेफोरखौ आं सानबावलिया, दा आं गोसो थोनायखौनो सानथारलिया। दा आं मारै जिउखौ समजों बाबेन होफानो हागोन आं बेयावसो मुखुब आरो गावखौ नागिरना मोनफिननायाव। खन्थाइया एसेनोसै।